राइजिं बड'लेण्ड पर्टेल चेनेला फैगौ नभेम्बर दाननि 9 खालार खालि 2 बोसोर आबुं जासिगोन होननानै मिथिनो मोनदों आरो बे 2 बोसोर आबुं जानाय बुब्लियाव आङो बे चेनेलनि गाहाय सुजुगिरि सोमदोन बसुमतारी आरो मावखुलिनि गासै मावफारिया आरो गुबुन गुबुन जिल्लानि रादाब जथायगिरि बिथांमोननिसिम आङो गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासियो। दिनैनि मुगायाव मानसिनि मिथिनो लुबैनाय आरो सोमोनांनायनि आंखाल गैया आरो बे सोमोनांनाय मिथिनो लुबैनायफोरखौ बे मिडियाफोरनि गेजेरजों दाबसेल' जायगायाव नङालासेनो बुहुमनाङैनो खम समनि गेजेराव मिथिहोनो हायो। बेनिखायनो दिनैनि मुगायाव इन्टारनेट, ससियेल मिडिया, पर्टेल मिडिया आरो टिभि चेनेलफोरनि गोबां बिफाव दङ। आं मिजिंथियो आं फोथायो जे जोंनि बर' समाजावबो बे पर्टेल मिडियाफोरा जोनोम जानायनि उनाव जोंनि गावारि खामानि आरो समाजारि खामानि मावनाय बिथिंफोराव बे पर्टेल चेनेलफोरा गोबां जोंखौ थुलुंगा होबोदों आरो बे चेनेलफोरा बबेबा मोनसे ओनसोलनि गोग्लैसोना थानाय बबेबा जेंनाफोर बेखौ सरकारनो मिथिहोनो हानाय लोगोसे बेफोरखौ मावफुंहोनायनि बेलायावबो गोबां बे पर्टेल चेनेलफोरा दिनैनि मुगायाव हाबा मावबोदों। आं बे पर्टेल चेनेला जोंनि राइजिं बड'लेण्डआबो मोनसे बर' हारिनि जौगानाय बर' हारिनि खामानि मावनायनि मोनसे जुनिया मोनसे बिफाव लाबोदों होननानै आं फोथायबोदों आरो आं जोबथारनायाव साफ्रोमबो बे पर्टेल चेनेलाव मावनाय रादाब जथायगिरि आरो मावखुलिनि गासै मावथि बिथांमोननि गोजोन देहा, गाहाम सावस्रि आरो इयुननि थाखाय गाहाम हास्थायनानै आनान गसाइनि खाथियाव आङो आर'ज गाबनाय जाबाय। खुलुमबाय, आं मनालिसा हाज'वारि। गिबियावनो आंनि अननाय आरो मोजां मोननाय नोंथांमोन बयनिसिमबो बावहरग्रोनाय जाबाय। गुबुन बोसोरनि बायदि देग्लायबो अन्थाइबारि माया क्लाब आरो लाइब्रेरिया बर' हारिनि बिर जोहोलाव मुंख्लं दि जाब्रां मेम'रियेल टुर्नामेन्टखौ खुंनो आखायाव लादों। बे अक्ट'बर दाननिनो 30 अक्ट' खालि खुंनो आखायाव लादों। बेनिखायनो जोलुर जोग्रा एबा जोलुर नायनो मोजां मोनग्रा नोंथांमोनखौ बयखौबो लैहोर फैनानै जोंनि अन्थाइबारि माया क्लाब आरो लाइब्रेरिखौ थुलुंगा होफैनो थाखाय आं खावलायहरनाय जाबाय। गोसोआव लाखि, बादायलायनाय हाबाफारिया 30 अक्ट'बरनि सानजौफुनि 1 रिंगानिफ्राय जागायजेननाय जागोन। बेजों लोगोसे फुटबल टुर्नामेन्टखौ मेहेरगोनां खालामनो थाखाय जोंनि बर' सिनेमानि गोबां फावखुंग्रि आरो ख्रिस्टि मोसाग्राफोरबो फैनाय जागोन। बेनिखायनो नोंथांमोन बयखौबो दि जाब्रां फुटबल टुर्नामेन्ट खुंनायावहाय फैगोनखौ आं आसा खालामबाय। गोजोन्थों।